खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बिटिएडिनि मोनब्रै जिल्लायाबो ग्रीन जोनाव गोग्लैदों साथाम करोना भाइरास बेरामिखौ दिनै उदां खालामबाय लकडाउन 2 नि खान्थि बादियै स्कुल कलेज आरो सोलोंसालिफोरा आबुं बन्द थागोन चीनआ आसामनो 50,000 PPE किट दैथायहरबाय जौनि गलाफोरखौ 3 मेसिम बन्द खालामफिननो बिथोन डिब्रुगड़ सावस्रि बिफाननि जइन्ट डाइरेक्टर सासपेन्ड दिल्लीआव पिज्जा डिलिभारि बयनाव कोविड-19 पजिटिव दानिया आबुं रादाब मिरुनि सरकारनि सामलाय खान्थि बादियै आसाम सरकारा रायजोनि जिल्लाफोरखौ मोनथाम जोनाव खोन्दो खालामनानै होबाय रेड जोन अरेन्ज जोन आरो ग्रीन जोन बबेखानि दासिम सासेबो करोना भाइरास सन्देरजानायनि पजिटिव रिपर्ट गैयैनि जिल्लाफोरखौ ग्रीन जोनाव दोनदों बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो दासिमबो सासेबो करोना भाइरास सन्देरजायाखै जाउनाव बिटिसिनि मोनब्रै जिल्ला उदालगुरि बाक्सा चिरां आरो कक्राझाराबो गुबुन गुबुन माखासे जिल्लाफोरजों लोगोसे ग्रीन जोनाव जायगा लानो हादों बेराफारसे करोना भाइरास सन्देरजानाय बेरामि मोननायनि उनाव गोदानै सन्देरजानाय एबा गोदानै बारायदेरनाय गैथ'यै जिल्लाफोरखौ अरेन्ज जोनाव दोनदों ओजोंहा सासे करोना भाइरास सन्देरजानाय मोननायनि उनाव बे एखे जिल्लायावनो आरोबाव गुबुन सासेबाव सन्देरजानाय बेरामि मोननाय आरो सासेनिख्रुइ बांसिन करोना भाइरास सन्देरजानाय मोननाय जिल्लाफोरखौ रेड जोनाव दोनदों फारियै रेड जोनाव गलाघाट मरिगाव नलबारि गवालपारा आरो धुबुरीआव गोलैदों सुलुंनि बायदिब्ला रेड जोनखौ लकडाउननि समाव आबुङै सिल खालामनानै दोनगोन आरो अरेन्ज जोन आरो ग्रीन जोनखौ 20 एप्रिलनिफ्राय माखासे खान्थिखौ गुरुं खालामनो हागौ होननानै मिथिनाय जादों आसामाव करोना भाइरासजों नाख्रेबजानाय एबा कोविड-19 पजिटिव टेस्ट खालामजानाय गुबुन साथाम बेरामिखौ दिनै उदां खालामबाय कोविड-19 पजिटिव मोननायनि उनाव गवालपारा सिभिल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामजानाय काबिरुद्दिन आहमेद शाहजाहान आली आहमेद आरो इउसुफ आलीमोनखौ सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो पीयूष हाजरिका मोननि बाहागो लाफैनायाव दिनै रिलिज खालामबाय बबेखानि गवालपारानि साथाम करोना भाइरास बेरामिखौ रिलिज खालामनाय जादोंब्लाबो 14 साननि थाखाय बिसोर साथामखौ हम क्वारेन्टाइनआव दैथायहरनाय जादों होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों बबेखानि गाबोननि दिनाव रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट होगासिनो थानाय करोना भाइरासनि 10 बेरामिफोरखौबो रिलिज खालामनाय जागोन होननानैबो हिमन्तआ फोरमायथिदों मिरु सरकारा लकडाउन 2 नि नेमखान्थिखौ फोसावनानै होबाय लकडाउन 2 नि खान्थि बादियै हादरनि गासैबो स्कुल कलेज आरो गुबुन गुबुन सोलोंसालि ट्रेनिं सेन्टार बन्द थागोन स्कुल कलेजनि अनगायैबो शपिं मल सिनेमा हल गेलेमु स्टेडियाम धोरोमारि सिबिसालि पेसेन्जार गारि मटर बेफोरखौ आबुङै बन्द खालामदों मिरु सरकारा लकडाउन 2 नि गाइडलाइन बायदियै जाग्रा आदार मैगं थाइगं आरो हाइरडनि साहा गला धाबा आरो ट्राक फाहामग्रा गेरेजफोरखौ खुलिनो होनायजों लोगोसे माखासे बिफानारि मावख'फोरखौ खुलिनो होगोन होननानै बुंदों चीनआ आसामनो करोना भाइरासनि थाखाय आसामाव 50,000 PPE किट थामहिनबा पार्सनेल इक्विपमेन्ट टेस्ट किट दैथायहरबाय चीननि गुआंजांनिफ्राय उरांजों दैथायहरनाय PPE किटखौ आसामनि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पीयूष हाजरिकाया गुवाहाटी उरां गाथोनाव मोनाबिलि समाव नाजावहैयो मख'थावदि मुलुगनि मादाव गिबिसिनै करोना भाइरासजों गाग्लोबजानानै भुगिनांनाय चीनआ लासै लासै आरोगाव मोननायनि उनाव गुबुन गुबुन हादरफोरनो करोना भाइरास होबथानाय आरो फाहामथायनि थाखाय बाहायनाय मुलि मालाम आरो जन्त्रपातिफोर दैथायहरनानै मदद खालामगासिनो दङ लकडाउननि समाव बन्द थानाय जौनि गलाखौ हरखाब 13 एप्रिलनिफ्राय खुलिफिननो बिथोन होदोंमोनब्लाबो हरखाबनो बन्द खालामनो बिथोन होफिनबाय आसाम सरकारा मख'थावदि लकडाउननि समावबो माखासे खान्थि बादियै जौनि गलाफोरखौ खुलिनो हागोन आरो बायग्राफोराबो माखासे खान्थि मानिनानै बायनो हागोन होनना आसाम सरकारा फोसावनानै होदोंमोनब्लाबो जौ गलाखौ खुलिनाय लोगो लोगो माखासे जौ बायग्रा जौनि गलाफोर थुबुर जानायखौ नुनो मोनो आरो लकडाउननि खान्थिखौ सिफायनाय नुनो मोनो बबेखानि जौ गला खुलिनायनि उनाव लकडाउननि थासारिया गाज्रि जागोनखौ नोजोर होनानै बन्द खालामफिननानै बिथोन होफिनबाय होननानै सुलुङाव मिथिहोदों
रायजोआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो थानाय समावनो डिब्रुगड़ सावस्रि बिफाननि जइन्ट डाइरेक्टर उदयन कुमार बरुवाखौ सासपेन्ड खालामबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि डिउटियाव गोहैलो आरो गोबाव खालामनायनि थाखाय उदयन कुमार बरुवाखौ रायजो सोरखारा सासपेन्ड खालामनाय जादों। बबेखानि कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि बागै डिब्रुगड़ जिल्ला बेंगिरिनि बानजायनाय खुंनाय जथुमाव उदयन कुमार बरुवाया नुजाथियाखैमोन। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया डिब्रुगड़आव बानजायनाय सांग्रांथि मेलावबो बाहागो लायाखैमोन उदयन कुमार बरुवाया। साउथ दिल्लीनि गंसे रेस्टुरेन्टनिफ्राय पिज्जा डिलिभारि खालामग्रा सुबुंनाव कर'ना भाइरास सन्देरजानायनि पजिटिभ रिपर्ट मोनदों। बे रिपर्टनि लोगो लोगोनो पिज्जा अर्डार होग्रा नखरफोरा भाइरास सन्देरजानायनि सन्देहजों गिखांनांदों। सुलुंनि बायदिब्ला लकडाउननि समाव जाग्रा मुवा बेसाद एबा मैगं-थाइगं हम डिलिभारि खालामनायनि खाबु लानानै पिज्जा डिलिभारि बयआ गं 72 नखरनो पिज्जा जगायगासिनो दंमोन। नाथाय पिज्जा डिलिभारि बयखौ कर'ना भाइरासनि लैखोन नुनानै मेडिकेल टेस्ट खालामनाय उनाव पजिटिभ रिपर्ट मोनो। सुलुंनि बायदिब्ला पिज्जा डिलिभारि लाखिग्रा नखरफोरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ हम क्वारेन्टाइनआव दोननाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।